Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोथारै खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ लोगोफोर नै आं मादै मोनाव दंफैयो आरोना ओमफ्रायो ब्लगखौ बेलासिनि माने मोनानिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना आङो मादै मोनाव फैनायनि ब्लग गुसुं लानोसै होननानै लाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायलांफाबाय था लोगोफोर। मादै मोनाव मा मा दं एसे नोंसोरनो देखायनोसै आं लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबायना। नै लोगोफोर इयो जलफि आसार मादैया आसार बायदिसिना बानायना फानो आरोना। ओमफ्राय नैबे अमा आसारमोननो नै माबा गोदि दंबावो आरो। ओमफ्राय नै इयावहाय लादु पेकिं गोजा आरो मादैनि जा गोथाव जानायखांबाय आं नै इदि खालामो आरोना मादैया। मादैना बिदि लादु बानायग्रा माबा दंजोबो आरोना मेचिन लोगोफोर। नै बिराद बुरजाखा नै जाजोबनासो थांसै नामा आङो। नै थालिराबो। ओमफ्राय एसे मादैमोननि ओंखाम संग्राखौ देखायनो आं नोंसिनो लोगोफोर। बिराद नै मालाय क्लिन साफा आं फैयैयाबो गोबावथारसैमोन ना। ओमफ्रायो नै इयावहाय माबा माबि मेचिन दङहाय मादैना बायदिसिना हो अभेन मेचिननो बिस्कुट बानायग्रा मेचिन इयो नै बिस्कुट केक बानायग्रा गासिबो मादैना मेचिना दंजोबखायो आरोना। बिराद नै जोंहा मादैया बेखौलाय आयौ नैबे अजन सुग्रा आरो नैबे मादैना गासैबो मेचिन दंजोबखायो आरोना लोगोफोर। केक बायदिसिना बानायनाय आयौ थाबाय थानांगौबा जायै जायै फुंलायलायगोनहाय। ओमफ्राय मादैया मा खालामनो नागिरदों मादैयालाय? बेदर ए बयलार बेदर मिनिया बिबो होनो। आं बिदि मावजि फिसा मा फिसा नुबाथाय अननो ओंखारो आरोना अनथावना नुयो आङो। लोंग्रोनोसै लोगोफोरनो एसे गोदौहोग्रोबाय ओमफ्राय दा सापातजों सिनिजों हरनोसै आरो। मादैसो बानायदों दै आं केमेरासो लागासिनो दङ। नै बयलार ओमफ्राय बयलारजों आलु ओमफ्राय दालि ओंखाम जानासो थिनहरनायसैनो मादैया। ओंखाम जायाला थांनो मोनानो लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जानानै थांनोसै आरोना। ओमफ्राय बेखौनो नोंसिनि सिगाङाव एसे गुसुं ब्लग लानो सानबाय आरो लोगोफोर नोंसिनो बेखौनो सेयार खालामनो नागिरबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांदो लोगोफोर नायलांबाय था। ओंख्रि संनायफोरखौबो एसे देखायना होनोसै मादैया मा मा संगोन मारै गोथाव सङा। गोथावालाय संखायो होमबाबो जानोसै आरोना गोबावसैमोन ना फैयैयाबो गोबावसैमोन। दालिखौ रुनानै लाग्रोबाय लोगोफोर दालि बइल बानायनोसै बारा बुंनोबो रोंलायलाङाहाय सालायफ्राबो गिदिंलायलाङा। मादैया सिनि हरबाय नै रावबो गैयाना बिसिना सिरि जालायलायदों। नै लोगोफोर एसे बारहाजों देखायना होनि आं नोंसिनो। ओमफ्राय नैबे मेचिना माथाय मादै ए नैबे माइ मिल नै मादै मोना गासिबो दंजोबखायोहाय लोगोफोर न'आवनो। नै मोनायावसो ब्लग खालामबाय आरोना लोगोफोरजों। साहा लोंनोसै नै लोगोफोरजों आयौ जानोसै आं केक। लोंफैदो मादै नोंबो जानोसै गोथावानोहाय लादुआ नै गोथावानो लोंफैदो नोंबो नै जोंनिया मादैया नै गावदांल'खा बुरि नङाहाय गावदांखा जिरायदो बेखौ जायासै आलदा आलदा थाजोबखायो ने गावनि दै लोंग्रा गेलासनो नै मादैनि गावनि दै लोंग्रा गेलासनो दे गेलासो लोंखागोन नो दैखौ लोंनोसो हानांगौनो ने लोगोफोर दै लोंब्लासो देहायाबो माबा जायो ने मादै बायदिसिना प्रब्लेमबो जाया अन्थाइ उनथुबो जानो हालाबाया। देहाबो फिल्टार एसे लोंनांगौ गुसु गोथाव हानो। नै जोंने सिनेमा नायगासिनो दं एक्टरा बा मा बिलाइ कार्टुन आयौ मोदानदोंसोहाय मा कार्टुन बिलाइ ए मानि ए डरिमन नै लोगोफोर आं बेदर आनो थाखाय एवनोसै आरोना बयलार आलु नै सामब्राम खामबाय हरनोसै आं
नै लोगोफोरा बेदरखौ हरबाय खोमसे नुबायदां नै दालि आलुआबो मोनबाय लोगोफोर दालिजों आलुजों नै बिराद मोजां गोदौखाबायहाय नै बेयाव नै मुला भाजा एवबावबाय मोनखांजोब्बाय जों ओंखाम जानोसै आरोना जमानो ओमफ्राय मा आइटेम संना होखोथाय मादैया र' नोंसिनो देखायनोसै आं लोगोफोर मुला भाजा ओमफ्राय नै बानलु थफा आंथ' बिराद गोथाव मोनखायो बयलार आलु ओमफ्राय नै नैबे दालिजों आलुजों ओमफ्रायो ओंखाम जानोसै आरोना लोगोफोरजों ओंखाम जानोसै आरोना बेसे बुरजा लादों आङो मबाइलाबो गोलैहोदोंहाय नै सानाबो ससे होनोसै बिराद गोथाव बे माबायावनो गोलैयाव बिदि जानांगौ आसारखौ जानाय मोनो आसारखौ माबाया होयो ना होया बिराद गोथाव जाखादों लोगोफोर ओंखामबो जाखांखाबाय ओमफ्राय आं दा थांनो ओंखारबाय आरो ना मादैमोननिफ्राय ओमफ्राय दा थांफिनसै आइयाबो आंखौ लांफैबाय थेंक इउ स' माच लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन